हेलौ रायजो राजा लोगो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बे समाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबावबाय लोगोफोर। दा लोगोफोर लेटेस्ट आपडेट्स लानानै फैलायबाय लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। दा जोंहा अरुण'दय 3.0नि जोंहा एप्लाइ प्रसेसाहाय जागासिनो दं दै लोगोफोर, दासिमबो जोबाखै। दा आङो सिगांनि भिडिअ'आव नोंथांमोननो खिन्थाखादोंमोन लोगोफोर अरुण'दय 3.0नि फर्म फैबाय होननानै। दा बै फर्माहाय जोंनियाहाय सेल्फ डिक्लेरेसन फर्म मोनदों लोगोफोर, माने अरुण'दयखौहाय नोंथांमोना मोनथावगौ ना मोनथावा, जाथावना जाथावा, नोंथांमोनाहाय इलिजिबोल नंगौ ना नङा बेनि क्राइटेरियामोन बियो। दा जोंहा अरिजिनेल फर्म सफैदों दै लोगोफोर, बे सिरियाल नाम्बार गोनां, बेसो जाहैबाय जोंना अरिजिनेल फर्माहाय। दा बेवहाय नोंथांमोना गासै नोंनि डकुमेन्ट्सनि एड्रेसखौहाय नोंथांमोनहा फिलआप खालामनानै नोंथांमोना बेखौहाय साबमिट गथायनांगौ। दा लोगोफोर आङो नोंथांमोननो खिन्थालांनि फारि फारि दा फर्माहाय माबायदि आरो माबोरैहाय बेखौ एप्लाइ खालामनांगौ, माबोरैहाय साबमिट खालामनांगौ, माबोरैहाय जोङो बे फर्मखौहाय माबोरैहाय फिलआप खालामनो, बिनि सायाव आं A to Z डिटेल्स बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मिथिहोनो सानदों दै लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैसनदों आरो नोंथांमोना सोरबा चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला, नोंथांमोना गावनिनो आंगो इउटुबार होननानै नोंथांमोनाहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायजोबबानो जाबाय लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो फिउचारावबो राङारि अनसुंथाइ, स्किम्स, लन्स, जब्स बायदि बायदिनि नोंथांमोना लेटेस्ट इम्परटेन्ट आपडेट्सफोर नोंथांमोना मोनलांबाय थानो हायो दे लोगोफोर, बे DB क्रिएटर इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय। दानिया फैदो लोगोफोर, जोङो मेन टपिकआव फैदिनि। दा आङो फर्मखौहाय नोंथांमोननो खिन्थाहरनि दे लोगोफोर, आङो नैबे स्क्रिनाव नोंथांमोननो होना होगोन लोगोफोर, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। स' दायो लोगोफोर नै नायबानो जाबाय नोंथांमोनाहाय नैबे स्क्रिनाव होबाय थानाय बे फर्माहाय लोगोफोर, बे सेल्फ डिक्लेरेसन फर्म मोनदों लोगोफोर। नंगौ नङा, मोनथावगौ ना मोनथावा, नोंथांनि एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौहाय बेवहाय फर्मखौहाय फिलआप खालामनांगौमोन दै लोगोफोर, बेवहाय लिरनानै होनांगौमोन। दा आङो बेनि भिडिअखौ नोंथांमोननो सिगांनि भिडिअआवहाय, प्रिभियास भिडिअआवहाय नोंथांमोननो लाबोखादोंमोन लोगोफोर। दा बे सिगांनि भिडिअआव दंखायो दे लोगोफोर, नोंथांमोना बेवहाय थांनानै नायनो हागोन लोगोफोर। दा बे जाहैबाय जोंहा अरुण'दय 3.0नि बे सेल्फ डिक्लेरेसन फर्म दै लोगोफोर। दा नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय। नै सोरबायदिया मोनथावगौ, सोरबायदिया मोनथावना नङा, बेखौहाय नोंथांमोना गासैबो बेवहाय लिरनाय दंजोबखायो, बेवहाय रोखायै लिरनाय दंखायो लोगोफोर। बेवहाय बर'नि दंखायो, नोंथांमोना बेखौहाय मोजाङै नायनानै फरायनानै लाफिनबानो जाबाय, सोरबायदिया मोनथावगौ मोनथावा बेवहाय। ओमफ्राय नोंथांनि मुलाम्फागिरिनि मुं, ओमफ्राय मुलाम्फागिरिनि मुंसाय, बेबायदि नोंथांमोना साइन होनांगौ दै लोगोफोर, सिगनेचार होनांगौ बेवहाय। दा बे जाबाय जोंहा बे सेल्फ डिक्लेरेसन फर्म। दानिया लोगोफोर जोंहा अरिजिनेल फर्म सिरियाल नाम्बार गोनां जोंहा फैदों दै लोगोफोर, अरुण'दय 3.0नि, बिसोर जोंना अरिजिनेल जागोन। दा बेवहाय नोंथांमोना जै खेबसे साबमिट खालामबाय, बेखौहाय नोंथांमोनाहाय मोनखाबाय होननानै नोंथांमोना साननानै लानो हायो दै लोगोफोर, अरुण'दय 3.0खौहाय। दा नैबावहाय नायबानो जाबाय, नै बे फर्मा माबायदि आं नोंथांमोननो खिन्थाहरनि। फर्माहाय नैबे जाहैबाय नै लोगोफोर, बेवहायनो एप्लिकेसन फर्म होनदों अरुण'दय 3.0, बेवहाय लिरनानै होखादों लोगोफोर। नैबेहाय नाय स्क्रिनाव आङो होगासिनो दं लोगोफोर, नै बेवहाय नोंथांमोना मोजाङै नाय, बेवहाय नाय। ओमफ्राय ओरै राइट साइडजों नोंथांमोना फट' खिथाबनांगौ दै लोगोफोर, बेवहाय नैबेहाय फट' खिथाबनांगौ, बेवहाय होखादों नै लोगोफोर। ओमफ्राय नैबेवहाय नै माबायदि लिरनांगौ आं दानिया नोंथांमोननो फारि फारि नोंथांमोना A to Z खिन्थाहरनाय प्रसेसखौहाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, स्किप खालामजासे। नङाब्ला नोंथांमोना फिलआप खालामनो रोंनाय नङा, आरो नोंथांमोना बबेखौबा मोनसे मिस्टेक खालामोब्ला नोंथांनि फर्माहाय रिजेक्ट जानो हागौ, आरो नोंथाङा बे अरुण'दय 3.0खौहाय नोंथाङा मोननाय नङा दै लोगोफोर, दानजानो हागौ। दा नोंथांमोना नायदो नै, आर इउ एन एक्जिस्टिं बेनिफिसियारि आन्डार अरुण'दय स्किम, बेवहाय नोंथांमोना येस अर न' मोननै अपसन मोनदों, बेवहाय नोंथांमोना न'आवहाय टिक खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर, टिक सिन बसायनानै। मानो होनोब्ला बेवहाय मा बुंदों, नोंथाङा अरुण'दय स्किमनि सिङावहाय आन्डारावहाय नोंथाङा सिगांनिफ्रायनो बेनिफिसियारि एक्जिस्टिं दंखायो नामा, मोनखाबाय थायो नामा होननानै सोंदों। बेवहाय नोंथाङा मोनखायोबा येस होदो, मोनाखैब्ला, मोनखानाय नङाब्ला, गोदानसो एप्लाइ खालामगोनब्ला, गोदानथारब्ला नोंथाङा न' होनानै बेवहाय होबानो जाबाय। बेवहाय अपसन मोननै होखादों, बेवहाय नै ओमफ्राय रेसन कार्ड नाम्बार, रेसन कार्ड नाम्बारा लोगोफोर बेवहाय इम्परटेन्ट जानानै फैबाय दानियाहाय। मोनसेल' रेसन कार्डजों नोंथांमोना सासेल' अरुण'दय 3.0खौहाय नोंथाङा मोननो हागोन। फेमिलियावहाय मोननै मोनथाम आलदा आलदा रेसन कार्ड दंब्ला बे बेलेग खोथा, नोंथाङा मोनसेल' रेसन कार्डजों मोनसेल' अरुण'दय 3.0खौहाय नोंथाङा एप्लाइ खालामनानै लानो हागोन, बेवहाय लिरनानै होखादों दै लोगोफोर। दानिया जोंहा दंबावो नै डिस्ट्रिक्ट, नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ लिरदो, बबे डिस्ट्रिक्टआ गोलैयो जिल्लायाहाय। ओमफ्राय LAC, नोंथांनि LACयाहाय मा, बेखौहाय लिरबानो जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना मिन्थिखायो, आं बेखौ खिन्थाहरनोनि गोनांथि गैया, नोंथांमोना रोंखागोन। दानिया नै एप्लिकेन्टनि डिटेल्सखौहाय नांगौ बेवहाय।
एप्लिकेन्टनि फार्स्ट नेम दङ बेवहाय नोंथाङा फार्स्ट नेमखौ लिरदो ओमफ्राय मिडल नेम गेजेर नेम दङब्ला लिरदो ओमफ्राय मिडल नेम गेजेर नेम गैयाब्ला नोंथाङा लास्ट नेमावहाय लिरबानो जाबाय टाइटेलखौहाय ओमफ्राय केयार अफ बिनिफ्राय वाइफ अफ डटर अफ होनदों सोर जोथोन लाग्रा सोरनि बिसि फिसाय सोरनि फिसाजो बेखौहाय नोंथांमोनाहाय होबानो जाबाय मा जायो रिलेसनशिपाहाय ओमफ्राय जेन्डारा जाहैबाय नै मेल फिमेल दा जोंहा बेखौथ' हिन्जावसाफोराल' मोनो बेवहाय फिमेलखौहाय नोंथांमोना थिक खालामना होबानो जाबाय लोगोफोर बिनिफ्राय नैबाव दं नै डेट अफ बार्थ राइट साइड खनायाव डे मान इयार बेवहाय नोंथांमोना होनांगोन दै लोगोफोर बिनिफ्राय एड्रेस डिटेल्स बेवहाय नायदो ब्लक नोंनि ब्लकआहाय मा ब्लक गोग्लैयो बेखौहाय होनांगोन बिनिफ्राय नै बेवहाय सेकेन्ड अपसनाव दङ ग्राम पन्सायत BCDC बेवहाय नोंथाङा मा गोलैयो बेखौ होदो भिलेजनि नाम होदो लकेलिटिया लेन्डमार्क नोंथांनि गामिनि खाथियाव मा दङ बेखौ होबानो जाबाय स्कुल कलेज बाजार हाथाय बेफोरखौ नोंथांमोना होनो हागोन आरो नङाबा नोंथाङा नोंनि भिलेजखौनो नोंथाङा होनो हागोन मबाइल नाम्बार दानिया इम्परटेन्ट नैबे आपडेट्सआ जाहैबाय मबाइल नाम्बार दा मबाइल नाम्बारा नोंथांमोना जानला मोनला होनानै हरनो नाङा दै लोगोफोर बेवहाय नोंथाङा आधारजों लिंक थाखानाय आधार कार्डजों नोंथाङा आधार कार्ड खुलिनायाव बबे मबाइल नाम्बारखौ होनानै खुलियामोन नोंथाङा बे आधार कार्डजों लिंक जाखानाय मबाइल नाम्बारखौसो होनानै हरदो लोगोफोर नङाब्ला नोंथांमोना फैसाया हाबनाय नङा नोंथांमोनाहाय फिउचाराव प्रब्लेम जानो हागौ जेब्ला फैसा सोयो अब्ला नोंथांमोना फैसाखौ मोननायनि बेवहाय गोरोन्थि गैया लोगोफोर ओंखायनो आं बुंखादों नोंथांमोनखौ जावले नोंथांमोनखौ खावलायखानाय जाबाय रिकुवेस्ट खालामनाय जाखाबाय लोगोफोर नोंथांमोना आधारजों जे मबाइल नाम्बाराहाय लिंक दं आधार कार्डआव जाय मबाइल नाम्बारखौ नोंथाङा होदों आधार कार्ड खुलिनायावहाय बे आधार कार्डजों लिंक गोनां मबाइल नाम्बारखौ बेवहाय होनानै होबानो जाबाय पिन कड बिदों लोगोफोर नोंनि पस्टेल इन्डेक्स नाम्बार बेखौ होबानो जाबाय ओमफ्राय हाउस नाम्बार रेसन कार्डआव थायो नङा होमबा लोगोफोर बे हाउस नाम्बारा मोनसेल' जाखायो आरो न'खर बुरजाब्ला आलदा बेलेग जागोन जेनेबा ABCD जागोन ओमफ्राय नाम्बाराहाय बे एखेयानो जागोन लोगोफोर बेखौ नोंथांमोना रेसन कार्ड नाम्बारखौ होना हरबानो जाबाय ओमफ्राय पुलिस स्टेसन बेखौ बिदों लोगोफोर बेखौ होनांगोन बिनिफ्राय प्रायरिटि हाउस हल्ड बेवहाय नै दानिया इम्परटेन्ट खोथाया जोंहा नैबेवहाय गोसो होनानै नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर प्रायरिटि हाउस हल्डआवहाय नै नोंथांमोनाहाय उइद' नुदों लोगोफोर रान्दि सुबुंखौ होनो दिबिया जन बेबायदि नुदों नोंथांमोना डाइभर्स वुमेन नुदों नोंथांमोनाहाय फाथैलाइ बिसिनाय आइजोखौ होनदों ओमफ्राय नै वुमेन AAY बेनिफिसारि मानि अन्त्योदया थाइब्रै कार्ड जाग्रा माइरं मोनग्रा थाइब्रै कार्डनि ओमफ्राय आनमेरिड वुमेन हाबा जायै हिन्जावफोर नुदों नै लोगोफोर नोंथांमोनाहाय ओमफ्राय बेवहाय गोबां अपसन दं लोगोफोर नैबे वुमेन हुस कम्प'जिट हाउस हल्ड इनकाम लेस देन 2 lakhs एनुवेल इनकाम बेवहाय नोंथांमोनाहाय बे प्रायरिटि रेसन कार्डआवहाय गोग्लैगोन दै लोगोफोर बियो मानो होनोब्ला बेवहाय बे 60 थाखा जाग्रानि गोलैगोन लोगोफोर बेवहाय ओमफ्राय गोबां दंबावो बेवहाय नोंथांमोना बेखौ चयस खालामबानो जाबाय जाय जे केटेगरियावहाय गोलैयो बेखौ नोंथांमोना टिकसिन होनानै नोंथांमोना फर्मखौहाय साबमिट खालामनांगोन दा बेंक एकाउन्टनि डिटेल्स नोंथांमोना बेखौहाय मोजाङै होनांगोन बेंक एकाउन्टनि डिटेल्सखौहाय बेवहाय बिदों बेंक एकाउन्ट नाम्बार बेंक नेम बेंक ब्रान्स IFSC कड ओमफ्राय बेंक पासबुकनि नोंथांमोना एटास्टेड कपि हरनांगोन फ्रन्ट साइडखौहाय बिनिफ्राय नैबेवहाय नै आधार नाम्बार बिदों नोंथांनि आधार नाम्बारखौ बेवहाय बसायनांगोन बिनिफ्राय नैबेवहाय नै इपिक नाम्बार दङ जोंहा भटार कार्डनि नाम्बार थायोना लोगोफोर बेखौहाय बेवहाय होनांगोन दै लोगोफोर ओमफ्राय नैबेवहाय मोनसे खोथा नै सेल्फ डिक्लारेसन साइन बेवहाय नोंथांमोना येसखौहाय टिकसिन होना हरबानो जाबाय बिनिफ्राय जोबथारनायाव नोंथांमोना नै थाम इनफ्रेन्सन सिगनेचार अफ दा एप्लिकेन्ट बिदों बेवहाय नोंथांमोना सिगनेचार होनानै फर्मखौ साबमिट खोख्लैबानो जाबाय दै लोगोफोर दा नोंथांमोना मिन्थिबाय दै लोगोफोर फर्मखौहाय माबायदि साबमिट खालामो नोंथांमोनाहाय ओमफ्राय फर्म साबमिट खालामनाय समावहाय नोंथांमोनाहाय बेखौ मोजाङै गोसोआव लाखिबानो जाबाय नोंथांमोना बे फर्मखौ मोजाङै लिरबानो जाबाय नायनानै नोंथांमोना नङाब्ला रिजेक्ट जाजागोन फर्माहाय दा बे फर्मखौ जानला मोनला मोना लोगोफोर आरो बे गांसेल' नोंथांमोना बेखौ जिरक्सबो खालामनो हाया स्केनबो खालामजाया बेयो सिरियाल नाम्बार गोनांखा खालि गोजाजों लिरखानाय दै लोगोफोर आं दा नोंथांमोननो खिन्थाहरगोन लास्टआवहाय सिरियाल नाम्बारा बबेयावहाय दङ नोंथांमोना बबेयाव नुगोन दा नोंथांमोना बेखौ फिलआप खालामनानै नोंथांनि डकुमेन्टस पेन कार्ड आधार कार्ड भटार कार्ड बेंक एकाउन्ट पासबुकखौहाय नोंथांमोना जिरक्स खालामनानै बे फर्मजोंहाय सुथाबनानै होबानो जाबाय ओमफ्राय फट' गांसे दै लोगोफोर ओमफ्राय नैबेवहाय नै बेनि सिरियाल नाम्बाराहाय नैबेयाव थायोमोन लोगोफोर नै नोंथांमोनाहाय नै बेवहाय नुदों बे खालि गोजाजों लिरनायमोन दै लोगोफोर बेवहाय नोंथांमोना मोजाङै सिनायाबो जानो हागौ लोगोफोर दा नोंथांमोना बे फर्मखौहाय रेजेक्ट खालामनो नाङा लोगोफोर मोजाङै लिरनानै साबमिट खालामबानो जाबाय लोगोफोर दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय आङो नोंथांमोननो बे आपडेट्सखौनो लानानै फैनाय जाबाय लोगोफोर दा नोंथांमोनाहाय जायफोराहाय अरुनदय 1.0 2.0 आवहाय नोंथांमोना
मोनाखै नोंथांमोना नैबे 3.0 आवहाय गोदानै एप्लाइ खालामबानो जाबाय। एप्लाइ प्रसेसा जोंना दासिमबो जोबाखै, सोलिगासिनो दङ। नोंथांमोना खबर लानानै एप्लाइ खालामबानो जाबाय। फर्मखौ जुदि मोनाखैब्ला नोंथांमोनाहाय बिटिसि चेयारमेन, ग्राम पन्सायत, भिलेजनि मेम्बार्सफोर नोंथांमोना खबर लानानै एप्लाइ खालामनानै लालायदो लोगोफोर। आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि नैबे अरुनदय 3.0 बिनिफ्राय 1.0 2.0 आहाय जोंहा डिसेम्बरनि 12 थारिखआव सोगोन होननानै जोंहा आसामनिसिम बिथां हिमन्त बिश्व शर्मायाहाय एनाउन्समेन्ट खालामनानै होबाय दे लोगोफोर। दा समा खिन्थासिगोन। डिसेम्बरनि 12 थारिखआव नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय, मोनगोन ना मोना बे अरुनदय 3.0 नि रांखौहाय। नोंथांमोना 1250 मोनो होमबा लोगोफोर। दा जोंहा गेसजों प्लास थाजोबनानै बेवहाय 1500 थाखा हाबगोन जुदि गेस नोंथाङा सोफायोबा। दा लोगोफोर नोंथांमोनाहाय बेखौहाय नोंथांमोना नेना थाबानो जाबाय। 12 थारिख डिसेम्बरावहाय सोयोना सोआ जोंहा सिएम बिथाङाहाय एनाउन्समेन्ट खालामदों। दा नोंथांमोना नेनानै थालायदो लोगोफोर। दा जोंहा नैबे अरुनदय 3.0 नि एप्लाइ प्रसेसा गासिबो जोबजोबोब्ला प्रसेसाहाय, अब्ला नोंथांमोना मोनगोनखौहाय आसा खालामनो हायो दे लोगोफोर। दा सिगाङावनो होखादोंमोन नोंथांमोना नैबे अरुनदय 3.0 एप्लाइ खालामनाय प्रसेस समावहाय नोंथांमोना 1.0 आनो जा 2.0 आनो जा नोंथांमोना मोनखानायब्लाबो नोंथांमोना फर्मखौहाय साबमिट खालामफिननांगौ होननानै। आरो जायफ्रा साबमिट खालामाखै नोंथांमोना मोननाय नङा लोगोफोर। मानो होनोब्ला बिथांमोनाहाय सिगाङावनो बुंखादोंमोन नोंथांमोनखौहाय साबमिट खालामफाफिननांगौ अरुनदय 3.0 जोंहाय 1.0 2.0 रां मोनग्राफोराबो, अरुनदय मोनग्राफोराबो। दा जोंनियाहाय अरुनदय 3.0 नि एप्लाइ प्रसेसा दासिमाव सोलिगासिनो दं नालाय लोगोफोर। दा जोंहा बे अरुनदय 3.0 नि एप्लाइ प्रसेसा थाबैनो जोबोब्ला नोंथांमोनाहाय नैबे डिसेम्बरनि 12 थारिखआवहाय मोननो हागौ दे लोगोफोर। सिमा जोंहा गावनो खोथा होखादों डिसेम्बरनि 12 थारिखआव सोगोन होननानै। गोदान गोजाम 1.0 2.0 3.0 नोंथांमोना मोननो हागौ। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनाहाय डिसेम्बर मासाव मोनमारोब्ला आरो जानुवारि मासावबो नोंथांमोना मोनबावगोन मास मोनसे। बिनिफ्राय नोंथांमोना खेबसेनो मास मोनब्रैनि नोंथांमोना अरुनदयनि रांखौहाय नोंथांमोना मोननो थांगासिनो दं दे लोगोफोर। फेब्रुवारि दानावहाय दा नोंथांमोना फेब्रुवारि, मार्च, एप्रिल, मेनि नोंथांमोननो मास मोनब्रैनि सोनानै हरगोन सिमा सिगांनिफ्रायनो खोथा होबोगासिनो दंखायो लोगोफोर। दा जोंहा नैबे मार्चनि जोबनायथिंनिफ्राय लानानै जोंहा एप्रिल मासनि गेजेर खन्द'सिमावहाय MCC नाङैयोब्ला गौरखुमदाब नाङोब्ला जों बे MLA इलेक्सन फैगौ नालाय 2026 आवहाय बे प्रसेसखौहाय नोंथांमोनाहाय गौरखुमदाब नांनाय समावहाय MCC नाङोब्ला बे समावहाय प्रब्लेम जानो हागौ फैसा सोनायावहाय। बिनि थाखायनो नोंथांमोना मास मोनब्रैनि खेबसेनो 5000 सोनो होननानै बिथाङाहाय सिगांनिफ्रायनो खोथा होबोखादों लोगोफोर। दा नोंथांमोना मोजां खौराङा बेनो लोगोफोर, नोंथांमोना खेबसेनो 5000 नोंथांमोना मोननो थांगासिनो दं। गासैबो अरुनदय 1.0 आनो जा 2.0 आनो जा 3.0 आनो जा गोदान गोजाम नोंथांमोना मोनजोबगोन दै लोगोफोर गासैबो। दा नोंथांमोना नेनानै थालायबानो जाबाय लोगोफोर। दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआ। भिडिअआ जोबोद गोलावसो जालायलांबाय। दा नोंथांमोना बिदिखौ लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो। आरो जायफ्राहाय इलिजिबिलिटि क्राइटेरिया मिलायनाय नोंथांमोनाहाय जायफोरा गोरिब न'खरनि नोंथांमोनाहाय बेखौहाय एप्लाइ खालामनानै लानो हायो, मोननो हायो। दा गासैनिसिमबो आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय अल दा बेस्ट खावलायनाय थाबाय। नोंथांमोना बेबायदिनो आपडेट्स मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। आङो दासान्दि एसे बेस्थ' दं लोगोफोर। नोंथांमोना सम बाय सम नोंथांमोना भिडिअखौ मोनबाय थानो हागोन। थ' लोगोफोर बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय। थेंक इउ फर सि इउ, लाभ इउ अल, बाय बाय एन्ड टेक केयार।